खुलुमबाय स्टुडियोआव दं आंकिलिकां ब्रह्म जिटि दुआर दखरा एप्सु आरो थाइखाजरा दालाइसा एप्सुनि बोसोरसालिया जथुमा खुंनो लाइ खुन्थिया गायसनबाय। बोहैथि डिसेम्बर दाननि 13 आरो 14 अक्ट'खालि जिटि दुआर दखरा एप्सु आरो थाइखाजरा दालाइसा एप्सुनि 5थि बोसोरसालिया जथुमाखौ थाइखाजरा ओनसोलनि सिङाव थानाय राइन' गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जादों। बेनिनो दिनै लाइ खुन्थियाखौ दखरा आफाद आरो दालाइसा आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बानजाय आफादनि मासिगिरि लिंथुमगिरि बिथांमोना गायसननाय जायो। लोगोसे बे लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव थाइखाजरा ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गिबियाव फैबाय थानाय बर'दिन अर्थात क्रिसमासजों लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। दिनै नैबे थाइखाजरा राइन' गेलेग्रा फोथाराव फैगौ डिसेम्बर दाननि 13 आरो 14 अक्ट'आव जानो गोनां जिटि दुआर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि नै बोसोरसालिया जथुमा बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थांगासिनो दं। दा बिनिनो दिनै मेन पेन्डेलनि जेनेखि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि बियो दासो बे ओनसोलनि साफ्रोमबो साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोननि हेफाजाब आरो बाहागो लानायजों लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोननि खौसे मददनि गेजेरजों गाजा गोमजायै मावफुंजाबाय। दा खोब गोजोननाय मोन्दों जे बयनिबो मदद आरो हेफाजाब मोननानै। दा खुंफुं आफादनि जानानै आं बेखौनो फोरमायनो मोननानै गोजोनगोन जे जानो गोनां नैबे जथुमायाव बावहाय खमैब्लाबो 3 निफ्राय 4 रोजासो बाहाय सुबुं बाहागो लागोन। बेनिखायनो आंबो खुंफुं आफादनि जानानै खावलायनो लुबैदों जे जानो गोनां 13 आरो 14आव जाहाथे बे ओनसोलनि साफ्रोमबो बेक्तिफ्रा फैनानै लैहोर बाहागो लाफैयो आरो हेफाजाब होफैयो। बेजों लोगोसे मोनफ्रोमबो दल संगठन आरो मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफोर जाहाथे बयबो फैनानै बाहागो लाफैनानै जानो गोनां बे हाबाफारिखौ खोब गाजा गोमजायै मेहेरगोनां खालामफैयो। बेखिनिखौ खुंफुं आफादनि जानानै खावलायहरनाय थाबाय। जिटि दुआर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद जे जुथायै जे बे थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बे राइन' स्पर्टिं क्लाब गेवलां गेलेग्रा फोथाराव जे जिटि दुआर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि नै बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारिखौ डिसेम्बर दाननि फैगौ 13 आरो 14 अक्ट'खालि साननैनि जे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे जायगायाव खुंफुंनो थाखाय जोङो थि खालामदों। दा बिनिनो दिनैहाय लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों। दा फैगौ जे 13 आरो 14 डिसेम्बर 2024 अक्ट'खालि जे जोंनि बोसोरसालिया जथुमा जे खुंफुंनो लानाय जिहेतु हाबाफारि बेयो जाहैबाय जोंहा 13 डिसेम्बर खालि जोङो सानजौफुनि
जे 10 रिंगानिफ्राय जोङो जागायगोन। दा बाहाय जोंहा बिसेसके जोङो गेलेमु आयदा बेयाव थागोन। जोङो भलिबल काबादि बेखौ जोङो 13 डिसेम्बर खालि जे जोङो 10 रिंगानिफ्राय जोङो स्टार्ट खालामगोन। लोगोसे थुनलाइयारि आयदा बादायलायनाय बे हाबाफारिबो ओइदिनखालि थागोन। बिनि उनावहाय जोङो बेलासिनि जोंहा 4 रिंगानिफ्राय जोङो डेलिगेट थागोन आरो बे बिनि उनावहाय जोंहा मोनाबिलिनि 5 रिंगायाव जोङो केन्डेल लाइटिं थागोन। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय बे थागोन। आरो जोंहा 7 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय जोंहा रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारी दैखोबु सैलैथा बादायलायनाय बेयो जागोन। बे जाहैबाय 13 डिसेम्बर खालि। आरो अखानायै जोंहा 14 डिसेम्बर खालि जोङो फुंबिलिनि हाबाफारि जे फुंबिलिनि आर'ज आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय फुंनि समाव बे हाबाफारिया थागोन। बिनि उनावहाय फुंनि 10 रिंगानिफ्राय जोंहा मोननै हाबाफारि थागोन। फरायसाफोरनि मोनसे जथुम हाबाफारि बाव थागोन। लोगोसे आबादारिफोरजों सावरायलायनाय बे हाबाफारि थागोन। जोंहा मोननै हाबाफारि थागोन 10 रिंगानिफ्राय सानजौफु 20 रिंगासिम। आरो बेलासि 1 रिंगानिफ्राय जोङो गेवलां मेल हाबाफारि जों लानाय जादों। दा बे गेवलां मेलाव जोंहा मिरुनि दैदेनगिरि बिथांमोना आलासि महरै बाहागो लाफैगोन। जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना आलासि महरै बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लागोन। आरो ओनसोलनि जोंनि गासै रायजो राजा फरायसा बिथांमोना मैखोमै बे हाबाफारियाव बाहागो लागोन। जोङो खावलायदों खमैबो जोङो 3,000नि बारा जोङो बे हाबाफारियाव जोङो हांख्रायदों। आरो बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोनखौ जोङो मिजिंथिदों। आरो जोङो बे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खावलायगोन जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादनि दैदेनगिरि सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ बे गेवलां मेल खालि लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ गाहामैनो जाफुंसारफैगोन बेखौ खावलायबाय। लोगोसे बे हाबाफारियाव जोंहा माखासे जोङो जोंनि जे 2 बोसोरनि जे खामानि मावनो थाखाय जोंहा मोनसे रेजुलेसन बे हाबाफारिखौबो जोङो फोसावनाय जागोन। गोजोन्थों।